अरखौ फिसा खालामना गारबाय आं दुन्दिया लायनोसै आं दुन्दियाबो गैयानो गंगार दुन्दिया मोनफा मोननैल' दं बेखौनो फैसाबना हैनोसैलाय आङो नै दाउ बयलार काइला अनला ओंख्रि संनो नागिरदों काइलाजों सोमनानै माबाना दोनखाबाय माखासे दंदेरखायो आरो माइरं गुन्दैया ओंखायनो एसेल' सोमबाय आं अनलाखौबो फोराननानै दोनदां जा सान्दुं गोसाखानाय थाब राननायनि होननानै रानबाय What pop pop ready Yo लगायनोसै दैयाव मा बिमा मा रायलायदोंहाय What That जोङो Hat Dusta Ai đi Má ai đi chặt tiền này ạ Này कोई पिक्चर दिखा दे मुझे कहीं खाना खिला दे मुझसे गाजने लिखी से दुरुख हो एवबो दोननाय दं नै एव सोना दोनफिनसै आं बे दोरसियाव दोनबाथाय लेटेर पेटेर जायो आं लुबैबायसो माखासे दैया गोदौबाय नै खारैखौ होनोसै आं गोदौगासिनो नै मबाइला केमेरायानो बारा मोजां नंला आंनिया आं एसे लाथाब संगोन आरो ओंख्रिखौ एसेयानो जाहांबाय बारा गोबाव नांला आङो इयाव मस्ला हरनोसै आरो जिरा पाउडार एसे होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर बेखिनिल' आरो ओमफ्राय जेबो होला दायो लास्टाव गंगार दुन्दिया होनसै सामब्राम गुफुरजों जिरा पाउडार होनाय लोगो लोगो स्मेला जा गोथाव फैबाय
खफ' फिसा खालामना गारबाय आं दुन्दिया लायनोसै आं दुन्दियाबो गैयानो गंगार दुन्दिया मोनफा मोननैल' दं बेखौनो फैसाबना हैनोसैलाय आङो गैया नै गुन गांनै गांथाम लांना हैनोसै आं सामफ्रामबो खाजायो अनला ओंख्रियाव दुन्दिया होबासो गोथाव मोदोमो ओमफ्राय नै लास्टाव आङो खारैखौ एसे होबावबाय लास्टाव जुदि खारैखौ एसे होयोबा बिराद माने मिलौसिनो आरो जेनेबा अनला खारै मोदोमसिगोन एबार गोथाव मोदोम ओमफ्राय